हाय लोगोफोर, जों दिनै गुवाहाटियाव बेरायनो थांनो नागिरदों। गुवाहाटि टु शिलंसिम थांगोन। Kuatsina Skoraigan, Nornarin Situ, Kulia Bumura. Aku di bos tahun babi dalang menaikkan kuat sebagai santunda. Ramsari pas Ramsari dah sekolah nama. बाजै हटेलाव ओंखाम जानोसै जों गुवाहाटियाव। एसि नालाय गारिखौ बाव दोनबोबाय नोंसोर। मिरामिस लानानै जों दा ओंखाम जाखांनानै शिलंआव थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर।
लामाया बेलाय बानायगोनदां बारफोर बारबा बियो फैजानाय दंफां बारियाव माबा जायोना मा होनो बानाबा बारा दंफां गेस दानबाय फाइन दावगानाय माने अक्सिजेनजोंसो जायो नामाथाय किटचेन रुमा बेनो बाजार खालामनो थांसै जों दा लोगोफोर माने जों निजा संना जानो बाबाय होननानै माबादोंमोन ओमफ्राय दा गोसोखांफिनबाय आरोना लायफिनसै वाशिं मेचिन फ्रिज जों दा माने बाजार खालामहैफिनसै संनानै जानोसै जानो सुखुवा नालाय आरो मामियाबो मिरामिस ना संनानै जाफैसै आरो जों दा न'आव बिदि मोनबा जोंना किटचेन रुमा बानायनो हाया दाबो मोजांखा ओरैबायदि क्लिन बानायनानै दोनदों मालाय बे बेड सकेसखौसो न'आवसो जि फसायबाय आं गिलिरनो ना आयनाल' थानांसिगौमोन बरिया जाबाय नोंसोरसो बाथरुमाव खानाय खानगासिनो माला आंखौ रायबाय बियो गावहा दाबो जेबो जाहांबो गैया आंनानो देन डिजाइन खानबावनाय बेना जेबो डिजाइन गैया बेनो एफा गोबाव न'आवनो थांनो बाबायलै ना साफा थाबाय थानोसै लुबैलायबाय बाजार खालामनो थांसै बाजार शपिं